लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' इडुकेसनाव बयखौबो हरबाय जोंनि दिकेजुलियाव बैसागु फांसन जादों गाइस लोगोफोर जों दा बेयावनो बेरायफैदों आरो मोसादोंबो ओमफ्राय हांख्रायनानै लाबोजानाय लाइथुन नार्जारि आरो गुगुल बाबा होननानैबो मिथियो नोंथांमोना बे खननायखौ नायदो आरो जोंबो बे खननायजों मोसाफालांगासिनो दं आरो गाइस लोगोफोर माइब्रानि गैयाब्लाबो जागोनलै आंना माइब्रानि गैयाब्ला माथानि लाबो खाथियाव फैदो एसे खाथियाव फैदो गेट लोंनानै मोसालांनोसै आं रंजालि बैसागुनि गेट लोंनानै मोसालांनोसै आं रंजालि बैसागुनि बेवाइफोर रोंबा जौलाबो आंनो जौलाबो माइब्रानि गैयाब्ला माथानि लाबो गेट लोंनानै मोसालांनोसै आं रंजालि बैसागुनि गेट लोंनानै मोसालांनोसै आं रंजालि बैसागुनि बैसागु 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 रंजा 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 बयबो रंजा गुगुल बाबा थाबाय आंखौ बिदि साफायनायनि थाखाय जोबोद मोजां मोनदों नोंथांमोना जों साफायबाय थानांगौ ओरैजाय नाबो गासिबो बिराद मोजां मोनदों नोंथांमोननि जायगायाव फैनानै आरो सासे मोनलांबावबा बिराद साबसिन मोनबावगोन आङो
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ